बे अमाया थांगोन जाहैबाय थुनलाइनि जिहेतु मोनसे बोसोरारि जौथुमा जानो थांगासिनो दं डिमाकुसियावहाय स' बेवहाय 30 कुइन्टेल्सनि अमानि अर्डार फैदों जाहैदों बेसेबांसिमहालागै सैथो आं मिथिया नाथाय बे अमाया थांसिगोन फैलायबाय बारिसिम मोसौखौ हगारफैबाय बेनिफ्राय नैबे औवा दानगासिनो आङो बेरा एसे गब्लंनानै दङ न'नि बारियावहाय नैबे औवा थेरे बेखौ दाननानै लांनोसै जाखिनि हायो आरो हायिखौ दाहाय सानै मावगासिनो दं खामानि बिथांमोनखौबो लाबोगोन मा खालामनो नागिरदों एक्चुअलि स्ट्रेस फ्रि जानो सानबाय आङो पलिटिकेल आपडेट्सफोरखौहाय बांद्राय होला होननानै सानबाय एसे बाखांनायबो मोनबाय गोबाङानो बायदिसिना खोथा साननो हानाय रिजोनायखौ गैया आं बर्थमान दा लान्च खालामगासिनो दं नोंथांमोनजों थाबैनो सावरायगोन लान्च जाखांनायनि उनावहाय आरो मा एक्टिभिटि आं लादों स' माइन्ड दा खालाम एसे लेथ्रा जानानै दङ बायदिसिना खामानि मावदों स' नोंथांमोना नुखादोंमोन औवा दाननाय मोनसे प्रिभियास भिडिअ'हाय स' नायदो नै डगि ब्र'को नैबे सिम्बा नै बिदि खामानि मावगासिनो दं आं नोंथांमोननो देखायगोन स' हल्ड अन आं नोंथांखौ जाग्रोनै बेनिफ्राय नोंथांमोननो ब्लग टाइप भिडिअ होनो थांगासिनो दं माबायदि जायो आपडेट्सखौ होनो थांगासिनो अमाबो गाबदों मामि क्या कर रही हो ओके स' बिदिनो न'आव दङ टाइम स्पेन्ड खालामगासिनो थांगौ र' चिटकु चिटकु सियार खामानि आंनिखौ मावनायनि सिगां आइमोना अमा हमदों फारौफोरखौ नायदो अमा मा जाखो खासि खालामबाय नामा नोंसोरलाय हमनो हायाखै अमा फिसाखौनो हमनो हायाखै बारा थेथेर खानाङा लाइन लाइन गायजोबदोंमोन आं नारेंआव खासिना इयो बारा गोरा खानाङा खै मास जाखो 8 मासबालाय 16,000 बा थेवबाबो लस जायाखै दाख्लै इसोरो मास मोनब्रैनि सिगां इसोरो हरदो ए जिरुङानो खायाखै माथो होमबालाय र' इखौ खाग्रो हाखु दाखु ओंखामखौ जाबाय अमा गाबनायखौ खोनाखादोंमोन नोंथांमोना अमा खादोंमोन अमा फिसा आंलाय सानदों अमाखौ माबा मोनसे खालामबाय नामा होननानै जेन हक ओंखाम जाखांबाय अमाखौ खाबाय हाखु दाखु जाबाय बेनिफ्राय दा बारियाव फैदों सानै आंजों खामानि मावफागासिनो दं नैबेवहाय हाइजें बायदिसिना जावदों थ' बेवहाय हाइजें जावगासिनो बेखौ जावफैबावगोन ओंखाम जानो थांदों दा आं दा बारियाव दङ नायनो हायो गयफोरा नै ओरैबायदि खाथियावनो आरोना नै आखाइजों मोनहायो आरो नै जास्ट एसेल' बेबायदि स' बे गोदानसो स' फाइनालि बे गासिबो जुदि फिथाइ थायोब्ला टेनसन गैला ना बेनिखायनो पलिटिक्स जायखिजाया गावबागाव लाइफ एन्जय खालाम गोबां सर्स दङ जोंनावहाय गायनाय फुनाय बायदिसिना आबाद मावनायनि हाबाफारिफोरखौबो लानानैहाय सेल्फ एमप्लयड जानो हायो खुनु खोथा गैया गोबां रां आरजिनोबो हायो स' नैबे गय बारि आं जास्ट ओरैनो मोनसे एग्जाम्पल होनि बे बिफां फांसे ना बेवहाय दा मोनथाम थक दङ एसामिसावहाय 3 थक होनना बुङो 3 थक दा हमना ला नैबेयावहाय एप्रक्स बेवहाय सेरनै जागोन सेरनै हमना ला सायाव दंबावो नै 4 थक ओरैनो मेक्सिमाम एभारेज 7 थक 8 थकहालागै जायो जुदि बिफाङा मोजां निउट्रिसन्स बायदिसिना मोनोब्ला अब्लानो हमना ला मोनसे थकआव 2 केजि खुरै 8 थक जायोबा 16था बा 16 केजि इन्टु अराउन्ड मार्केटनि एभारेज रेटखौ आं बुंनोसै फिथाइया मोनोब्ला 60-70 बेबायदि रेट थाङो आरो मोजां जायोब्लाथ' मालाबा 80 गाहाम थाङो अब्ला केलकुलेसन खालामदो जोंना बिगा सिस्टेम सोलियो नालाय स' बिगा सिस्टेमावहाय 1 बिगायाव नियर अबाउट 300 नोङो बेबायदि माबा गय बिफांखौहाय गायनो हायो
गय बिफां होनो ना गय दंफां होनो नोंथांमोना कमेन्ट्सआवहाय फोरमायहरदो जायखिजाया आङो राफलि मोनसे एस्टिमेटखौ होदों बिफां फांसेयाव नोङो around 1000 खौ मोननो हाखायो आरो मिनिमाम होमब्ला 1 बिगायाव 300 जुदि प्लान्टेसन बिफां थायोब्ला बा दंफां थायोब्ला 300 into 1000 बेसे जागोन हिसाब खालामदो होमबा 1000 into 300 per बिगा जुदि around नोंनाव हा गैथाराब्लाबो 2 बिगा गायोब्लाबो नोङो per month बेसे जाखो 3 into 10 300 ना 3 into 10 30 होमबा 3 lakhs so per बिगा 3 lakhs per annum मोननो हागोन होमबा 3 lakhs खौहाय 12 months आवहाय रानदो बेसे गोलैगोन ओरैनो 3 into 10 30 जाहैखाबाय so around 28 बा 25 बिदिखौ खरसा बरसा हमनानै 20,000 एभारेज पर बिगा 20,000 पर month खरे माने रां आरजिनो हायो बे मोनसे राफलि एस्टिमेटसो खालामदों आङो बेनि बाराबो मोनो जुदि इन्टेन्सिभ केयार लायोबा आच्छा बे जाबाय बेनिफ्राय हमना लादो बिदिनो पर बिगा 3 lakhs बा 2 बिगायाव 6 lakhs 3 बिगायाव 9 lakhs होमबा 5 बिगायाव 5 into 3 15 lakhs होमबा नोङो पर month 1 lakhनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हायो नाथाय 5 to 7 बा एप्रक्स नोङो 8 years बा 9 years बेखिनि टाइमखौहाय धैर्य थानानै बे गय बिफांखौहाय बा दंफांखौ आबोर लानांगोन आरो जाखिनि पेस्टिसाइड्स इनसेक्टिसाइड्स मेनुअर्स माबायदि होनांगौ बेफोरखौ गासिबो फुलफिल खालामजोबनांगोन टाइम टु टाइम बेवहाय वाटार दै होनाय बेखौहाय मेनटेन खालामनांगोन अब्लानो गासिबो अके वेल एन्ड सेट रां आरजिनो हागोन विदिन a year बोसोरसेयावनो नोंथाङा जिमनि बा थार गारि लाबाय थानो हागोन सोलायबाय थानो हागोन आच्छा जेन हक नाथाय बेनि सिगां खस्थ' दङ गोबां बोसोर नेनांगोन धैर्य बायनाङा पेशेन्स लाखिबाय था लासै लासै मावलांबाय था आं सानो जुदि बेस्ट अपसन जुदि बेलेग मोनाखैब्ला जुदि गायग्रा फोथारफोर दङब्ला बेबायदि आबाद मावनानै था समाजजोंबो लोब्बा लाखिनो हागोन एन्ड मोनसे स्ट्रेस फ्रि लाइफ नोंथाङा खुंलांनो हागोन नाथाय एसे बेनो लेजिनेसखौहाय एभयड खालामनो गोनां अब्लानो गासिबो साक्सेसफुल जायो नेचारा नोंनो जाखिनि होगोन बेखौ नोङो जिमान नाजाबाबो नों बेखौ एक्सट्रा बेलेगनिफ्राय नों मोननो हानाय नङा आरो इयावहाय मोनसे काइन्ड अफ पिस दङ जाय पिसखौहाय जोङो हाजार फैसा गारबाबो मोना नाथाय बेवहाय पिस दङ स' बेबायदिनो माखासे एक्टिभिटिस दङ गयजों लोगोसे बोथोरजों लोगोसे माखासे मैगं थाइगंनिबो बेबायदि खालामनो हायो गय गेजेर गेजेर बायदिसिना बानलु सानलु गायनो हायो हाइजें हालदै बायदिसिना बेबायदि नोंनि सयल क्वालिटिखौ लानानैहाय बोथोरखौ लानानैहाय मा जायो मा जाया बेखौ नोंथांमोना गायनो हायो स' आंबो बारा एक्सपार्ट नङा स' आंबो स्टार्टसो खालामदों एन्ड प्रेक्टिकेलि बुंनो सानो लाइफआवहाय मोनसे बिराद पिस गोजोना फैयो दा जेन हक आंनि दिन टपिकआ आलदामोन नैबे अमा बे अमाया थांगोन जाहैबाय थुनलाइनि जिहेतु मोनसे बोसोरारि जथुमा जानो थांगासिनो दं डिमाकुसियावहाय स' बेवहाय 30 कुइन्टेल्सनि अमानि अर्डार फैदों जाहैदों बेसेबांसिमहालागै सैथो आं मिथिया नाथाय बे अमाया थांसिगोन 16,000आवहाय स' नायनो हायो गोलाव स' आं सान्दों एप्रक्सिमेटलि 60 केजि ओंखारगोन जुदि 60 केजि पार केजि 400 करि हमबाबो बेफारिया लाब जासिगोन बेवहाय मानोना लास्ट टाइम जोङो बेनिख्रुइबो फिसासिन अमायाव लोगो सासे फानदोंमोन स' 19,000 केश कालेक्सन खालामनो हादों 350 आरो 400 रेटआवहाय फाननानै आरो प्लास 7 केजि बियो न'आव रिटार्न लाबोफिनदों अब्ला 7 into 4 2100 2100 थाखानि बेदरखौ लाबोफिनदों बेनिफ्राय 1900 प्लास खालामदो अब्ला जोंनो लस जाबाय आरो एसे नायदो
लस जाबाय जियानो हक स' थांफिननोसै आंनि जे गुबै थांखिमोन ब्लग स्टार्ट खालामनायनि सिगां आंनि जे बेदर टायारनि बायदिसिना बानायनो गोनां माइमा सासेया साइकेल सलायदों सासेया ट्रलि लानानै बहा थांनो नागिरखो देलायलायनो आङो दिल्लीयाव मानो ओरैनो थांदों ओमफ्राय फ्लाइट टिकेटआ बोरो टिकेटआ बावदों आङो टिकेट बानायाखैमोन ओमफ्राय बे आखायाव मानो रिमटखौ लाखो बे मा सेलफन ओमफ्राय नोंना ड्रेसआबा माबायदि जाखो बर'नि ना बाङालिनि जाखो ये तो हिंदी हिंदीनिसो तो हिंदी बोलो हिंदी कहाँ जा रही हो मैं दिल्ली में दिल्ली में क्यों जाना है पर हम लोग का दिल्ली में मेरा दीदी लिया है उसको ले जा रहा हूँ मैं उसको मिलने जा रहा है हाँ। क्या नाम है दीदी का दिल्ली में मेरा दीदी का हाँ? आबू कुकू तो इधर ही साइकिल चला रहे तो वो पार्क कर दिया ये ट्रॉली क्या है सुपरमैन है तो इधर में नहीं कैप्टन अमेरिका पापा कुकू जैसे करके दो ना कुकू का कैसे किया हमको नहीं पता ना नहीं कुकू जैसे कर अच्छा ठीक है हो गया वाव जाओ जाओ खेलो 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 ना दाही नायगोन दे आं नोंखौ भिडिअ बानायगासिनो दा चलो ठीक है खाना खाया कि नहीं खाया जाओ खेलो स' नैबे जिगाब जाबखांबाय नैबे क्लिन जाबाय एसे दाख्लै आलाय सिलायथारमोन नैबे बेरे बाहा दंमोन बेवहाय आंनि ब्लगाव नुगोन नोंथांमोना बेवहाय बेरे बाहा दंमोन बेनिफ्राय बेरेखौ हानखांनानै बिफाङा बेबायदि अबस्था जानानै दङ दा स' बिसोरबो कन्टिनिउ खालामसिगोन आंबो आंनि खामानिखौ कन्टिनिउ खालामसै नोंथांमोना दिन्थिलांनि स' आंजों लोगोसे भिडिअ थाबाय था छोड़ो ये आ गया मेरा टायर तो बेवहायनो जागोन खामानिया बेखौ मा बानायनो नागिरदों नोंथांमोना नायबाय था So finally day मोनसे ड्रिलिं खालामजोब्बाय आङो पुरा सार्कल दा नैबे मोनसे दंबावो लास्ट पिस स' बेखौबो ड्रिलिं खालामनो गोनां दङ हाइजें वा बाल्थिंसिम मोनबाय माथो ओंखारबावगोनसो ना लागायबाय था लकेल नामा पुरा फ्रेश मोदोमखादों दा हाइजेंआबो जावगासिनो लागायबाय दा मा दाम थांदों दा बाजारावथ' मा दाम थांदों मिथिया आङो दा जावगासिनो आरो जावनायालाय नायनोसैलाय मोदोमखादों बाब गोथाव मोदोमदों बाजाराव बिदि रानख्लायलायनायखौनो बायबावो ना बेफोरसो दा अर्गेनिक गोबोर हासारनि एख' गैया एकदम नेचारेल बिदिसो जानांगौ होमबासो देहाया थाजिम थागोन खेलेबलेबनो दंसाबोलायनो नै मुला दुन्दिया ओइ ओरै बारथिंहाय लाफा दंमोन मालाबा दिन्थिसिगोन दा आं नैबे दिरुंखौ खुलिनोसै बेलेग जिनिस बानायनो नागिरदों आं बे दिरुंजों जिगाबखौ नै गय गेजेर गेजेर गारनांगौ नायदो स' बिदि बेखौ गाबोन फेनलाना होनांसिगोन स' जिगाबखौ बिदि गारनायनि रिजनानो जाहैबाय बियो दै मोनबाथाय सेवसिगोन ओमफ्राय बेजों आरो मोनसे बेनिफिटबो दङ हाग्रा जिहेतु नैबे हाग्राफोरना स' बिदि हाग्राया थैजोबगोन आरो ना बे हाग्राया थैजोबगोन बे जिगाबखौ फेनलाना होबा बे हिटजों आरो लोगोसेनो दै मोनोब्लाथाय दै सोबा जिगाबा सेवनानैहाय हासार जायो स' बेबायदि अर्गेनिक मोनसे हासार आरो गयनि थाखाय जोबोद मोजां आरो नैबे हाग्राफ्रा गय बिफां देरनायावहाय जोबोद एनिमि होनजायो आरो ना स' नै दानि नै बिदि औवा थेरेजोंनो नैबे खुन्थियाखौ दोजोब्बाय नायनो हायो नैबे साइडआवहाय स'
स' नैबेफोरखौ होदों ओमफ्राय कमप्लिट जायासै बेखौ गाबोन कमप्लिट खालामगोन दा आं थांगासिनो दं मोसौ बिमा मासे दङ गांसो जानो आं दहाय फुङाव गारबोदोंमोन बेखौ लायफिननोसै बै मोनसे बारियाव दङ बियो स' बिदि ओरैयावबो गय दङ नै ओरैबो थांगासिनो ओइथिंहाय आलुबो गायदोंमोन स' एख' रिजन गैया नोंथांमोना एख' सिरियास साननो गोनां बाथ्रा गैया आं मानो थाखाय पलिटिकेल आपडेट्सखौ लाबोआ होननाय बाथ्राया इन्ट्र'आव जेरै होनदोंमोन बेनिफ्राय बै टायारजोंहाय मा बानायनो नागिरदों बेखौबो आं हास्लाबासो दानि मावदोंमोन आं मावनाया खिन्थु बेखौ उसुबिदा जादों एसे बै ड्रिल खालामनायावहाय स्टेनाबो बहा थाखो नागिरना मोनस्लाबासै स' बेखायनो बेखौ आं नेक्स्ट ब्लगावहाय नोंथांमोननो दिन्थिगोन एक्सुवेलि मा बानायनो थांगासिनो दङ दायो मोसौ लायनो थांदों स' फाइनालि मोनफैबाय नैबे बारि मोनसेयावहाय बेखौ खुलिनोसै बेयाव गेट गैया अके सानसेट दुल दुल जाजोबखाबाय नै हाग्राया आयौ ओइ थौदो न'आव थांसै मोनाबायलै स' भिडिअखौ नै बेसेयावनो फोजोबनो सानबाय आङो नोंथांमोनजोंहाय सौथुथारनोसैमोन लोगो मोनबावसिगोन आरो बेबायदिनो इन्टारेस्टिं ब्लगावहाय आरो नोंथांमोना कमेन्ट खालामहरना फोरमायनो दाबाव ब्लगा साबसिन ना पलिटिकेल आपडेट्स कमेन्ट्स खालामदो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन चलो